जाथाय दा बेफोरखौ जों फारसेनिफ्राय तदन्त खालामनायाव माखासे गावनि लोगोफोरनिफ्राय आरो माखासे जों जायगायाव थांनानै माखासे जोंनिफ्राय एक्सएनडिबिनिफ्राय जों तदन्त खालामदोंमोन बिथाङा मालाबा थैनो होननानैबो लोगोफोरनि सिङाव बुङो होननानै जों खोनानो मोन्दों ना सुख सान्थियै दंना गैया जों दिनै बुंस' हाया जाय मानसिया दिनै गथ' सासे आरो हिन्जाव थालांदों बिनि संसारा माबायदि जालांगोन जों दिनै जोंनि माखासे रायजो राजाफोरनि बा गावनि गोसो गोरबोआवसो दंसै बिनि थाखायनो जोंनि खाथियाव जेब्ला जोंनि थाखानाय हग्राजुलि आबसुनि सारमोना फैदोंमोन बाहागो लाफैदोंमोन जथेस्थ' बिथांमोना खेबब्रै खेबबा फैसेयावबो बिथांमोना जेबो माबायाव कम्पानिया रेसपेक्ट होयैयाव गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिबिफोरनि खाथियाव फैनायाव जों खावलायदों बिनि उनाव जों खावलायखांनायनि उनाव जों थांनानै जथेस्थ' गुवाहाटिनि गरसक थानानिफ्राय जों माखासे जथेस्थ' जों रेसपन्स बा जोंनि माखासे सावरायनायाव गरसक थानायाबो जोंखौ एसेबाबो हेफाजाब मोननायखौ जों मोनदों बिनि थाखाय एकदम पारफेक्ट কালি দিয়া হ'ব বাকি পইচা হ'ব বাকি এতিয়া 3 লাখ দিলো বাকি যিটো পইচা আছে কালি দিয়া হ'ব আজি এটো দি দিম এটো আপুনি লং আচ্ছা ওটা কাম মানে কাম হয় না সিগালে কালি আহি যাব সনালন কৰি লব কিন্তু আহাৰ আগতে ঘৰৰ পৰা কোন মালিক गिबियावनो आङो हग्राजुलि जोंहा थाखानाय बर'नि फरायसा आफादनि बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो माखासे समाज सिबियारिफ्राबो बाहागो लादोंमोन बिनि उनाव माखासे आयेनजों जाय कम्पानि मालिक बिथांमोनजों माखासे आयेननि माखासे खोथा रायलायसेयावबो बिथांमोना बारा गुरुत्व लायालायाव बिनि उनाव जाय न'खरनि बोसोरसे जायै गथ'आ लोगोआव लाफानानै गावनि हिन्जावाबो जाय मानसिया नाख्लाय जाखो ना माखो दा बेफोरखौ बुंस' हाला जानानै थांनाय जाथाय दा बेफोरखौ जों फारसेनिफ्राय तदन्त खालामनायाव माखासे गावनि लोगोफोरनिफ्राय आरो माखासे जों जायगायाव थांनानै माखासे जोंनिफ्राय एक्सएनडिबिनिफ्राय जों तदन्त खालामदोंमोन बिथाङा मालाबा थैनो होननानैबो लोगोफोरनि सिङाव बुङो होननानै जों खोनानो मोन्दों आरो जों जि जायगायाव थांदों माखासे माने लोंनाय निसा आरो जाय दिनै नाख्लाय जादोंना माबा मोनसे जानानै थैदों जों बेखौ बुंस' हानाय नङा बिनि थाखायनो जायफोर जोंनि बर' सेंग्राफ्रा बा जोंनि बर' सोरबाफोर गुबुन जायगायाव थानानै गुबुन कम्पानिफ्राव मावलाबायनाय लोंला जाला आरो माबा मोनसे जायोबा गावखौ सुइसाइड जानायनिफ्राय जानगार थायोबा मोजां दिनै जाय मानसिया जुदि गावनि गोसो जानानै जुदि थैदोंबा बोसोरसे जायै गथ'खौ दिनै बे गावनि अनसुलि बिसिजों दिनै आलाय सिलाय दिनै जाय थैनानै थांबाय बे मानसिया दिनै आलो गोजोनै दंहैयो ना सुख सान्थियै दंना गैया जों दिनै बुंस' हाया जाय मानसिया दिनै गथ' सासे आरो हिन्जाव थालांदों बिनि संसारा माबायदि जालांगोन जों दिनै जोंनि माखासे रायजो राजाफोरनि बा गावनि गोसो गोरबोआवसो दंसै बिनि थाखायनो जोंनि खाथियाव जेब्ला जोंनि थाखानाय हग्राजुलि आबसुनि सारमोना फैदोंमोन बाहागो लाफैदोंमोन जथेस्थ' बिथांमोना खेबब्रै खेबबा फैसेयावबो बिथांमोना जेबो माबायाव कम्पानिया रेसपेक्ट होयैयाव गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिबिफोरनि खाथियाव फैनायाव जों खावलायदों बिनि उनाव जों खावलायखांनायनि उनाव जों थांनानै जथेस्थ' गुवाहाटिनि गरसक थानानिफ्राय जों माखासे जथेस्थ' जों रेसपन्स बा जोंनि माखासे सावरायनायाव गरसक थानायाबो जोंखौ एसेबाबो हेफाजाब मोननायखौ जों मोनदों बिनि थाखायनो दिनै सावरायै गथ'आ बा हिन्जावा माबा मोनसे सोलिनो थाखाय माबा मोनसे जों गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिबिफ्रा कम्पानि मालिकनिफ्राय बा कम्पानिनि मानसिफोरनिफ्राय जों बिनानै माबा मोनसे गथ'खौ देरसान्दि बा सोलिनो हानाय आरो डेड बडिखौ लांनाय टाइमाव आरो बर'नि माखासे नेम निथि बेफोरखौ फालिनायाव माने थाखा फैसा एसे दाहार जादोंमोन बेफोरखौ माने मारिनो हानाय आरो न'खराव एसेबाबो सोलिनो हानाय जोंनि गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिबि आरो न'खरनि आरो जायफोर बिदा फंबाय जायफोर समाज सिबियारिफ्रा फैनानै जयै जोङो साक्सेसफुल जाबाय होननानै जों थैनानै थांनायखौ जों बुंनो हाला दा जि सोलिनो हानाय एसेबाबो जों माने हरनो हानायखाय जों गोसोखौ सान्थि मोनदों बेखिनिखौनो जोंनि माखासे गुबुन सेंग्राफ्रा कम्पानिफ्राव दङबा गासैबो लोंनाय जानाय माखासे निसाखौ एसे जानगाराव थायोबा मोजां जागोन होननानै आं खावलायहरो जाहाथे बेबायदि आलाय सिलाय अबेबा कम्पानियाव थैगोमालाबायनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बिनि थाखायनो दिनै जों एसेबाबो
बिना हरनायखौ थाखा हरदोंबाबो जोंहा गोसोआव गोजोननाय गैया बोसोरसे जाय गथ'खौ दिनै नागारलांबाय बे समायना संसारनिफ्राय दिनै जाय मानसिया गावनि न'खराव ओंखाम खबसे मोनजादोंबाबो हाजिरा मावनानै दिनै गावनि हौवाया दिनै गावनिफ्राय जानगार जालांबाय बे गथ'निफ्राय जानगार जालांबाय गावनि हिन्जावनिफ्राय जानगार जालांबाय गावनि गामिनिफ्राय जानगार जालांबाय गावनि जाथि खुरमानिफ्राय जानगार जालांबाय दिनै जायफोर दङ बिथांमोना बे जाय फंबाया थैदों बिनि थाखाय दिनै जथेस्थ' गावनि माखासे नेम निथिखौ फालिनानै दिनै बेखिनिखौ माखासे कम्पानिनिफ्राय मोननायखौ नाजावनाय जाबाय बेखिनिखौनो बयनिसिमबो फोरमायहरनाय थाबाय।